आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ जुदि पयजन मोनजामारदोंबा आंहा बे सन्देह दङ सुइटमि नार्जारिनि बे मोनसे वाट्सएप मेसेजनि सायाव। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। तो लोगोफोर, नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव जितु नोंथांमोना नुनाय जे ससियेल मिडियायाव मोनसे जि ओरैबायदि थासारि जालांबाय जोंनि बर' समाजनि जे क'क्राझारनि जालांनाय जाथाय, गावनि बिसिया फिसायखौनो बिस होनानै बुथारनाय बे जाथायखौ लानानै नोंथांमोनजों इम्परटेन्ट माखासे बाथ्राखौ शेयार खालामनो थाखाय नैबे बाथ्राखौ फोरमायदों। थारैनो दिनै सैथोआ मा बेखौ जोङो बुंनो थाङोब्ला सिदा सिदि रोखा रोखा मोनथिनो मोनबाय। आरो बे माबायदियै बोरैहाय आं नोंथांमोननो गासैखौबो फोरमायगोन, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। तो लोगोफोर, जिबायदि मोनसे जाथाया जालांबाय बे सारा जोंनि आसाम नाङैनो बा बिटिसि नाङैनो बयनिबो गोसोआव मोनसे सानखांनाय बा मोनसे सोरनिबा गोसोआव दुखु बा सोरनिबा गोसोआव मोनसे सोमखिखांनाय बेफोरबायदि थासारि सोमजिहोबाय। नाथाय बिनि जिथु गुबै जाथाय, गुबै जाहोना मा बेखौ लानानै सोर दायनिगिरिमार नोंथांमोना नैबे ससे भिडिअखौ नायग्रो। जाय साइनिपाल ब्रह्म, जाय बेंगलि बर' हौवाजों हाबा जानाय आरो बिसाय थैजानाय, बिनि माखासे खेंफोरथि होनायखौ नोंथांमोना एसे नायनानै लाग्रो। आरो राकेशनि बिमा पार्बती ब्रह्मआबो अजाजों गेलेयो, फुं मोना अजानाव खारो। पार्बती ब्रह्मआ माबायदि मानसि बे भातानबारि गामियाव जिखुनु मानसिनाव सोंनो हागोन। आंनि बिखुनजोआ जे आंखौ दायनिगिरि साजायदों बेफोर दानिल' नङा, बेफोर हाबा जाजेननायनिफ्रायनो बे आंखौ अयथासार खालामदों। बेनि थाखाय आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ क'क्राझार थानायाव केस बोहैदोंमोन। बेनि बिमाखौ आंनि बिसिया बाङालिखाय बेखौ बिराद अयथासार खालामो होननानै केस बोहैदोंमोन। केसा रेजिस्टारबो जादोंमोन। बेफोरबो आङो आपल'ड खालामनानै होगोन। बे आंनि फिसाया जे बेनि बिमाखौ केस होदोंमोन आंखौ अयथासार खालामनायनि थाखाय, बेफोरबो आं आपल'ड खालामगोन। जों गावजों गाव ब्लेम होनानै जेबो लाब गैया। दा बाहाय थार्ड पार्सन हाबनानै दं। आंहा सन्देह दं आंनि फिसाय राकेश ब्रह्मआ जुदि पयजन मोनजामारदोंबा आंहा बे सन्देह दङ सुइटमि नार्जारिनि बे मोनसे वाट्सएप मेसेजनि सायाव। वाट्सएप मेसेजाव लिरनाय दङ, सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो। नै सारप्राइजआथ' नोंहासो अन दा वे दंबावो। बी प्रिपेयार्ड माय डियार, फिलिं पिटि फर इउ, नेक्स्ट व्हाट इउ नेभार नो बेटार, हा हा हा। बिदि होनानै बे हिन्जावा मेसेज हरदों आंनि फिसायनि मबाइलाव। आंनि फिसायनि मबाइला थालांदों, हस्पिटाल जे दिन थांदों बे दिनाव थालांदों नालाय न'आव। आंनि फिसायनि मबाइलाव बे हिन्जावनि वाट्सएप मेसेज, फन रेकर्डिं, भिडिअ, एभ्रिथिं बाहाय दङ। बे वाट्सएप मेसेज, सुइटमि नार्जारिनि वाट्सएप मेसेज। बे थारैनो नोंथांमोना नुबाय। स' बिथांनि बुंनाय बायदिब्ला जिबायदि जाथाया जालांबाय, जे गावनि फिसाया थैलांबाय, थ' बेहा थार्ड पार्टि हाबसननानै दङ। आरो बे थार्ड पार्टिया सोर नोंथांमोना मिथिगौ। सुइटमि नार्जारि होननाय सासे आइजो, जाय न'खर गोनां, गथ' गोनां, हौवा गोनां सासे आइजोजों जाय राकेश ब्रह्म, जाय रुंसारि जालांनाय, बिथाङा सोमोन्दो लाखियोमोन बा बिथांजों गोबां खेब नोंथांमोना भिडिअ क्लिपबो नुबाय जे हटेलाव बिथांमोना रंजा खुसि रमान्टिक साइजआव बिथांमोना रमान्टिक सेनजों माने हटेलाव जानाय लोंनाय बेफोरबायदि इन्जय खालामनाय नोंथांमोना नुबाय। नाथाय बाथ्राया नैबेसो, थारैनो सैथोआ दिनै जोङो बुंनो थाङोब्ला दिनै सासे बिमाया, जाय राकेश ब्रह्मनि बिमाया गावनि बिहामजोखौ दुसिदोंमोन, दाय होदोंमोन, मुलि दौखुमादों होननानै बिथांखौ बुंदोंमोन। नाथाय बै बिमाया दिनैसिमबो मानो फिननाय होफिननो हायासै जे दिनै बिहामजोआ
आंनि बिखुनजोआनो बिदि खालामदों, आंनि बिखुनजोआ फासायबाय, आंनि बिखुनजोआनो बेफोरबायदि दङ, थार्ड पार्टि दङ, बै सिख्लायानो बिदि खालामदों, बै हिन्जावानो बिदि खालामदों। दा बेफोरबायदि गोबां माने खेंफोरथि होबाय, अपिनियनखौ होबाय आरो क्लियारिफिकेसनखौ होजोब्बाय, नाथाय बै न'खरनिफ्राय दिनैसिमबो होआखै। नाथाय दुखुनांथावा बेसो, दिनै सासे बिमाया गावनि गथ'नि थाखाय न्याय नागिरनांगौना नागिरनाङामोन? गावनि गथ'खौ 9 मास गावनि गोरबोआव लाखिनानै दुखु खस्थ' सहायनानै जोनोम होनाय फिसाज्ला, बै फिसाज्लाया दिनै अबथिरायै रुंसारि जालांबाय। दिनै सासे बिमा हिसाबै गोरबोआव गाबखांनाय हिसाबै दा बै बिमायासो बै फिसाज्ला थैनाया मानि थाखाय थैखो, मानि थाखाय बिनि न्यायखौ फिसाज्लानि न्याय नागिरनो गोनां बे दायित्वमोन, नाथाय बेखौ जों नागिरनाय नङासै। दिनै बे बाथ्राखौ जोङो हमनो हायो, बुजियोब्ला जे मिथिबाय सासे बर' बिमाया मानो जेननो गोनां जाखो। सासे बर' बिमाया दिनै गावनि फिसानि थाखाय मानो गावखौनो फेजेननानै लानो गोनां जाखो। गावनि माखासे गाज्रि आखु, बिमानि सासे गाज्रि आखुखौ मानो दिनै दिन्थिदों, मानो फिननाय होआसै दिनै समाजनि गेजेराव। दा बेसो गोबां साननो गोनां। दिनै बै बिसियाथ' हौवा थैजानाथ' थैजाबाय, बेहाथ' हयथ'बा दायनिगिरिबो जाबाय बा दायनिगिरिबो जायासै। दा बिथांनि क्लियारिफिकेसन होनाय बायदिबा, बिथांनि प्रुफ मथेब्ला, बिथांनि जिबायदि दिन्थिनाय प्रुफफोर, बे हिसाबैब्ला बै बिसिया जेबो दायानो गैया। गासैबो बै हौवानि न'खरनि आरो जाय सुइटमि नार्जारि बैसोरनिनो गोरोन्थि दङ 100आव 100%। नाथाय बै हिन्जावा 1%निबो गोरोन्थि गैया होननानैसो दिनै जों मिथिनो मोनबाय। नाथाय सासे बिमा जानानै बेफोरबायदि मानो बदनामखौ लाखो दिनै बर' बिमाया? दिनै बर' बिमाया मानो बदनाम लाखो जे गावनि फिसानि थाखाय न्याय नागिरलायनो हायै, गावनि फिसाखौनो बेफोरबायदि फोजोबलायनो हानाय मोनसे बदनामा मानो थाखाय फैखो? बे बिराद मोनसे आसरित। दिनै सासे बिमा जानानै बिमायासो फिसाज्लाया जे अबथिरा रुंसारि जालांबाय, बेफोरबायदिखौ सोर मा खालाममारखो बिनि न्याय नागिरनांगौमोन, बिनि सैथो बिजिरनायखौ दिनै बिमायासो नागिरनांगौमोन, नाथाय बेखौ नागिरासै दिनै। बेनो जाहैबाय बर' बिमानि जेननाय, सासे बर' बिमानि जेननाय, बेखौसो फोरमायदों। बर' बिमाया दिनै जेनदों, बेखौसो फोरमायदों। थ' बेखायनो जिबायदि जाथाया जालांबाय, इयुनाव बेफोरबायदि दाजाथों जे गावनि गथ'खौनो, गावनि फिसाज्लाखौनो बेफोरबायदि इनाय अनागार खालामनानै माने बेफोरबायदि गाज्रि अबस्थासिम लांनानै जे माबा मोनसे सोरनिबा हास्थायनाय, सोरनिबा लुबैनायाव बेफोरबायदि थुलुंगा होनानै बेफोरबायदि अबथिरा खालामनायाव जोंनि बर' बिमाफ्रा सांग्रां जानांगौ। नैबे बाथ्राखौ फोरमायबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना बेयाव मा बुजिदों कमेन्ट खालामना फोरमायदो।